जों पार्टी IPP नि सेंट्रल लीडर जों खरगबुरै जोंनि प्रेम कुमारी आं MLA धनजय त्रिपुरा MLA ते मंगलदेव बर्मा AGS ते आं जों खरगबुरै 23 तारिखआव लामब्रमानि 23 तारिख थांनाय जों सारियाव थिक शेड्यूल मते सारा 7टा समय जों जेपि नाथाय मलायखा बावै जों प्राय 45 मिनिट कक सालायखा जों बरं गोनां BJP नेशनल प्रेसिडेंट जेपि नाड्डा बनि अफिसाव बावै जों डिटेल जों कक सालायखा स्पेशली जोंनि हास्टेनि जे इशू जे जों नायमानि जोंनि दाबि प्रतिफलन दाबिनो जों साखा जोंनि दाबि तो बेस्ड ऑन शेड्यूल एरिया ऑफ त्रिपुरा अब जों फ्रॉम द वेरी बिगिनिंग जों 2009 होते अब जों दाबि खायफैगौ दाबि खायतंगौ जों खायथांनाय अहाय बन पिला सालायखा आजरा बसरायसै साखा अबननि दाबि जों सायमाना जोंनि कोनो बादा करै न खायथांदि अबन सेप्राइस टेनटिनो आन्दोलन खायथांदि जोंनि कोनो आपत्ति करै बनि कतार आंबन साखा जों जे BJP IPP 2018 जों एग्रीमेंट खायमानि हाई लेवल मॉडल कमिटी to look after socio-economic political problem of the indigenous people of Tripura. Apa tu cing salai kan? Bani person saka cini one by one, semua memorandum submit kai kan? Second number saka sembarno, jadi cini special package cing je samani, cini Mantri Sabha cabinet approve kai jak. Apa tu cing saka? Tapi cinta bab cini 125 constitutional million bill additional tu cing je bill pass kai mani apa tu saka? TTC ni bang जों bill pass रायका ते गोबां मानसिनि एडिशनल ते दत्तरना बागै 43 डिपार्टमेंट सब्जेक्ट आव जों कक साका अब ताव पेंडिंग दङ जोंनि पार्लियामेन्टआव अब ते जों कक साका ते जोंनि स्पेशल ड्राइव STS रे गोबां वेकेंट पोस्ट दङ आव फिलआप याखौ प्राय 20,000 हाई जोंनि पोस्ट वेकेंट दङ आवनो फिलआप खायना बागै विथ स्पेशल ड्राइव आव कक साका बसावाफ्रा बतिफोर दायथिनि फायनाय बेफोरा फायै ब मुख्यमंत्री जोंनि बिप्लब कुमार देब मालायनाय ते जत मन्त्रि सय मालायनि बसाव स्पेशली फर साख्रिनि बागै सामानि स्पेशल ड्राइभ बसाव इमिडिएटलि ब बेफोराव फायनाय तेबो जों दालाय इम्पोर्टेन्ट साखा जोंनि बुरु सेटलमेन्ट जोंनि रियां बुरु ताव सेटलमेन्ट राय दङ आबो ते जों सालायखा जों बन डाइरेक्ट साखा जे बर सेटलमेन्ट मानि आबो आसक हामके सन्तोष दंगियासो बरनो देवा बर 1.5 लाख टाइबरनो रांदै दङ नक थांना बागै आबो साफिसियेन्ट आव बे पोसय हानि जों सागा तेबो हामके सेटलमेन्ट खायना बागै जों जेपि नादनो साका बसाव ब होम डिपार्टमेन्ट बेपार ब होम डिपार्टमेन्ट सायनाय स्पेशली अमित शाह बागो अबलन्ति कक सारि हिंबो साका बनिपुरे जों 24 तारिखआव 25 तारिखआव जों खायनो हाय जों अर्बन डेभलपमेन्ट मिनिस्टार जों साइमनाव जोंनि हार्दिक सिंह पुरी ब अर्बन डेभलपमेन्ट सिभिल एभिएशन हाउसिंग नि ब मिनिस्टार ब जों मालायखा मन जों मेमोरेन्डाम साबमिट खायखा अब आं सागा जे जोंनि शिलंग सरि जों दिल्लीआव जोंनि प्लान्ट दङ जों आरो जोंनि ST गार्ल्स एन्ड बयज हस्टेल टेरेस हाउस खायना बागै आं मन जागा सानखा आगेबो सामा दङ बन बय जों डिटेल सालायखा बसाव आबनि बागै जों नायनाय ब निजेनि आथिनि बसकांगनो बनि PS बनि सेक्रेटारि होइना अखा साबे दिल्लीगो ब जागा नायना बागै दा ब अर्डार रेखा आं खागाव उइदिन 1 मान्थ जों रिपर्ट मानाय बसाव आंनो खबर नाय जों जागा माखांखाय के ब द्वारका एरिया गो पिसावाना आरो जागा दङ अब जोंनि तिप्रासानि बागै जोंनि बयज एन्ड गार्ल हस्टेल कलेज हस्टेल ते जों गेस्ट हाउस खायना बागै जों जागानि बागै सागा आं तेबो सागा जे जोंनि एडिसिओ जों रिसेन्टलि एस्टाब्लिशमेन्ट अफ टाउन कमिटि बिल जों पास खालायखा आबनो बाहायनो जों अलरेडि जों पास खालाय जों केबिनेटआव मन्त्रि सभायाव आबनो कक साका के बसाव गाहाम के रेसपन्ड खाजनो आबनो बनायनाय ते सेकेन्डलि जों हायनो हाय आदिनो 25 तारिखआव जों मालायखा जोंनि फरेस्ट मिनिस्टार जोंनि जावेदकार बय जों मालायखा ब्रडकास्टिं एंड फरेस्ट मिनिस्टर गाहाम जों कक सालायखा বিভিন্ন जोंनि
डिपार्टमेंट प्रॉब्लम तो मन नांग साका ते फंड दंग मा कक साका बहु सागो जे डिपार्टमेंट स्पेशल आं केयर खाइ दंग नॉर्थ ईस्ट में स्पेशल केयर खाइ दंग ते जे नांगमानि फंड आबार जों हनाय हिबो साका बयभान जों गाहाम खाइ कक सालायगा प्राय 10 मिनिट 20 मिनिट सालायखौ बेहायनो आं खागाव जों जे थांमानि मिशन टिप जों खराक बोरै जे दिल्ली थांमानि जों 23 तारिख लामब्रमानि जों दिनै 26 तारिख फिराव जों ओ 2-3 दिन जों आरो दिल्ली दंमानि दिनै मां बेलाय गाहामखा जों बरक कत कतारावनो दिनै कैबिनेट मिनिस्टार दिनै हार्दिक सिंह पुरी बो कैबिनेट मिनिस्टार ते दिनै जावेडकार बो भाइनो खुब सिनियर मिनिस्टार ते दिनै तंगनि जेपी नड्डा बट दिनै बीजेपी नेशनल प्रेसिडेंट जोंहासो बरक कत मालायै दिनै दुख कस्त कक सामानि दिनै बिरमाननि कक सामानि आं खागाव अब साराति बरन बाय गाहामनाय स्पेशली IPF नि बागै बेलाय गाहामनाय ते साराति बरन बरावनो बागै अब बेलाय गाहाम जों माहाय जरा माया जों बरक जोंनो इम्पोर्टेन्ट रगै बरक जोंनो टाइम रेखा People